गिबि-गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय आरो दिनै बे हाबाफारि आं बारा गोबाव बुंला मानोना गोबां हाबाफारि दङ एडजास्ट खालामना दोंसे मेथाइ खननानै आं बिनिफ्राय बिदाय लागोन आंहा दा हरावहाय मानासाव प्रग्राम दं बेखायनो ओंखारबोखाबाय आङो बाथौनि प्रग्राम दं बाथौ कनफारेन्स स' हराव बेवहाय आंहा सौ जागोन स' बेखायनो आङो बिदाय लाखानो थाखाय बे दोंसे खननानै बिनिफ्राय आं हाबाफारिनिफ्राय बिदाय लागोन थेंक इउ अननानै आखाइ खबनांगौ गासिबो रायजो राजाखौ ज'नो Sana lain
समाव आं बिदाय लानाय जाबाय आरो थैंक इउ सो माच आंखौ बेवहाय मान होनायनि थाखाय सनमान होनायनि थाखाय आंनि लोगो फैगासिनो पबनदीप खिन्थु दिनै फैला मानो होनना बुङोब्ला बिथाङा देहाया गाज्रि जों एखे लोगो अडिशन होदोंमोन पबनदीप जों रनिता बिदि स' थेवब्लाबो आं आसा थाबाय थानो थाखाय खिन्थु उफाय गैया स' बेखिनियावनो आं बिदाय लाबाय थैंक इउ गोजोन्थों साबायखर थाबाय बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि बिथां फुकन बर'निसिम बिथाङा मिलौदो गारांनि गेजेरजों